Gitu, fैलाय इसे fैलाय माथो जालायखो हिनजाव नङाबानो मोनसेबो खामानि जाया नामा नोंना माबालै नै मैगंखौ साइकेलावसो थिखांनो नागिरदोंमोन आङो फैथ'लाय हमना फैथ'लाय र' थांगौ दे ओरै हमना होबानो जागोन आदायालाय बाजाराव थांनो ओंखारबायानो नामा औ फंबाय बाजार जनाय सिगांनो बाजाराव मोनहैनांगोन नङाबाथाय बेफारिफोरखौ लोगो मोनहैनाय नङा दिनै एसे लेटसो जाबावबाय फंबाय आदा आं गोदो साइकेल सालायनाया बेनोमोन ना औ फंबाय बोरायबाबो मोजाङैनो दं दाबो साइकेला आदा आं दिनै पिजिआव थांफिनसैमोन मा मैयासो फैबाय दिनै थांनो ओंखारबायानो एगजामा बारा गोबाव गैला बाजै क्लासखौ बारा मिस खालामबाय थाजाला बेखायनो थाब थांफिननो सानदोंमोन बाजै दे बिदिबालाय दा थांबा पकेट खरसाफोर बाङाय हरफादो फंबायनो दे जागोन दे आं दा थांबा हरफागोन दे फंबाय लासैनो जायै लोङै ओंखारलांदो आंबो बाजाराव थांनो एसे आथुर जाबाय दे साला बावदोंसोमोनलै ओइ फंबाय फैलाय मामोन आदा नोंनि एडमिसननि बाथ्रा बुंदोंमोन मालाथो हरनांगौ फैसाखौलाय दान नांथ'आ आदा एगजाम जोबखांनायनि उनावसो नांगोन दान मोननै मोनथामसो सम दंबोयो ए नंगौ नामा माबालै आदा इनकाम सार्टिफिकेट थाबा एडमिसनाव गोबां रेहाय मोनो ए नंगौ नामा बिदिबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा आं बे साननैसोनि गेजेराव इनकाम सार्टिफिकेटसो बानायग्रोनो सानदोंमोन आदा अ नंगौ इनकाम सार्टिफिकेट बानायनोलाय बेसेबांसो फैसा नांगोन फंबाय फैसा नांलाया आदा आं उनाव अनलाइन खालामना लासिगोन दे होनबा बिदिनो मावदो फंबाय जागोन दे बाजै आं थांनो ओंखारबायमोन ए नों थांनो ओंखारबायानो बाबु औ बाजै आं थांनो ओंखारबायमोन नोंनि फैसाखौ आं टेबोलावनो दोनदोंमोन लाहैथ'लाय जागोन दे बाजै जागोन ना बेखिनियानो बाबु थोसिगोन दे बाजै बेखिनियानो दे जागोनबालाय मोजाङै थां दे बाबु आं खामानिखौनो मावफिनहैनोसै दे बाजै थाथ'दो होनबा आं एगजाम जोबबासो फैसिगोन नै गदा सुबुर रुमावनो दं बिराद सुवादफोरा दाबो सिखारनो जायाखै ओइ किपलार ओ किरन सिखारदो साना सानजौलायलांबाय सिखारदो बाबार सिखारदो किपलार मैया लोंनाया एसे बारा जादोंलै एथ' थाब सफैबायबो नोङो एथ' थाबसो होनदों नोङो 2:30 बाजिलांबाय टिउसनाव लांगोन टिउसनाव होद 2:30 जाबायबो टिउसनाव थांला खोमालै टिउसनाव बेरायनोसै बेरायहैनो होननायालाय माथो जाखोलै होद फाग्ला साला नोंखौनो नेयै बालायलांबाय एथ' गोबाव जायो दुगैनाया दे जागोन दे लामायाव मोजां सिख्लाफोर लोगो मोननांगौ बाथ्रा दंना बाहायथ' देलायखानांगोन ना नै आसोलिया जालायबायानो खालि सिख्लाल' बेना थांसै किटलार भाइ दिनै एसे लेट जाबाय थांसै
Romen भाई नोंलाय माथो इसेबां सिन्था खालामोब्रा औलै लोगो मानो एसेबां सिन्था खालामबाय थायोब्रा नोंलाय बारा सिन्था खालामनाङालै इन्जय खालामनांगौब्रा इन्जय खालामनांगौ बिदि नङालै लोगोफोर आं न'खरनि फारसे सानासो एसे सिन्था जाबाय दंमोन आंथ' बेयाव इन्जय खालामबाय दङ ओजों आदा बाजैमोनासो बोरै दं आं बेखौसो एसे सिन्था Woi salah bima biफानि जाग्रानाय दरखौ माबोरै खुलिनांगौ दासिमबो सोंनानै लायाखै नामा सिख्लासोलै हामालै हामा ओइ सोरखौ मा बुंदोहाय हगारलै हामालै हगार हामा सिख्ला जाखो माथो जाखो नै नों ना गोरानासो दै नागिरनानै बाब्राबबाय थादों ये नागिरनानैसो बर'लै आंखौहाय हगारलै हगार दिनैनिफ्रायसो गबायलै नोंसोर दोनसै नोंसोरजों रायलायनो सम गैया थांसै ओइ फाग्लि थांना थाङा थौ हगारलै आंखौ हगार हामालै हामा फाग्ला सिख्लाफोरजों फिनांलाय नालाय Action. Aku. Chal. Chal. Woi, bima biफानि जाग्रानाय सिख्ला Action. Woi salah बिमानि Action. Ayo. Ready? Go. Iya kau di sini, dek. Oh. Dek. Dan sudah langsung dia. Ah.